गुड मर्निं लोगोफोर जोंहा दिनै फिसा आलासि फैदों दाखालि मालाय फेसबुकआव फैसा मोनदों इसा लुथु बिमाजों बेबो रिल्स होबाय थायोमोन नालाय लुथु बिमाजों बेखायनो लुथु बिमाया अननानै बेखौ 500 होदोंमोन आरो 500नि मा खालामबाय सिमि फेसबुकनि फैसा बा फेसबुकनि फैसा मोननानै सेन्देल बायबायनो मालाय बरियानो ओमफ्राय दिनै जोंहानाव फैदों मैयानो फैदों दायो बिनि आखाइनि गोथाव अरेन्ज सालाद जानोसै आरो जोंहा नैया बे जाबाय गाजरनि सालाद जानोसै बेनिफ्राय बेयाव माबाखौ निमुखौ एसे सेबना हो ग्रोम ग्रोम जों सान्दुङाव जिरायनानै ओंखाम थोरसिसे जानोसै आरोना दायो रिल्स बानायाखै सिमि मालाय फैसा मोनबाय थायो इसोरबो लुथु बिमाजों बेजों ओमफ्राय दिनै जोंहा बिराद मोजां आइटेम दङ मर्निं टु मर्निं हिन्जावआ दिनै मा गोसोखांनानै बानायदों बेखौथ' आं मिथिला या र' मा खुलिनो हालालाय 1 2 3 वाव राजमा एसे बिदैया लाव लाव जाबाय आरोना बारा जाबाय राजमाखौनो नुवा माथो देखायनो राजमा जानोसै दायो ओंखाम मर्निं बेनिफ्राय स्टराव थांलायनांगोन जोंहा बेनिफ्राय नियाव दङ फिसा भाजि लाइ भाजि दङ ओंखामा जानना दङ जायाखै आरोना बिनि आइटेम जोंहा दिनै बेबो जाहांहां जाबायनो फि फिस होसिगोन आरो बेबो सालाद बानायनाय जाबाय सिमियाबो ओमफ्राय जोंहा मेदामा उन्दुगासिनो दङ ना मालाय ओइनि इयारफन लाना सामब्राम गोजा होगोन हो फानलु हो मोननैसो निमु सेबनांगोन बेनिफ्राय बयनिसिमबो गुड मर्निं दिनै दै गुदुं बानायबाय दै गुदुंखौ इयाव मिक्स खालामनानै बरियानो लोंनोसै ओंखाम जानो जाबाय जोंहा दा होनोसै बास ओमफ्राय इथिं लाहार फाहार खालामगासिनो दङ ओंखामनि ददरिया ओमफ्राय सिमायाबो रोगागासिनो दङ बरियानो जाबाय बेखौबो बास ओमफ्राय जोंहा बेयावनो जायो आरोना फिसा सा डाइनिंआव गिलास लाय सिमि ओमफ्राय नोंसोरना मुराफ्रा नैया मुराव जिरायना जागोन जोंहा नों बानायनो रोंजोबा जोंना ने लाव लाव ओंख्रि बिदि जानो लुगैदोंलै बरिया सेमि निरामिस जादो दे दुखु जादों नामा सिमि दुखु जादों नामा दायो राजमादों मर्निं जाना नायनोसै दिनै गोथाव नुदों ना राजमाखौ कमेन्ट खालामनो होनबाय सोर सोर मोजां मोनो जानो जेबो जायाखै राजमा संनाय होनबाबो संबाय आं लाव लाव संलाव जानो जा सिमि जा नोंनि मोनबाय थागोन सिमिनि जानायखौ आं देखायनो बिराद लुबैथारदों जानो दे जालाय वाव सिमिया फैलाना स्कुल जोंनाव स्कुलबो दंना फैबाय थानो हानो ना सिमि बेसेबां क्लास मोनखो 6 मोनबायनो मालाय जोंहा जारौनिखौबो खनसे देखायनांगोन जानायखौ दे जारौ टाइम गैला दे आंना दानो जागोन बा दायो आंबो एसे जानोसै नोंथांमोननि सेराव बेनिफ्राय नैबे लाव लाव राजमाइनिया बेखौ आङो रुटि टारका बानायनोबासो बे नन्दिनियावसो जानो बिराद मोजां मोनो आं रुटिजों बेनिखौ राजमाखौ बरिया नाङो बरिया राजमाबो होयोना माबा ब्लेक दालसो बरिया हामदों लाव लावबाबो ना सिमि धन्यबाद एटलिस्ट बे ग्रीन लाइ
दायो जाथ'नोसै आं दा जाखांबाय बिसोर जागासिनो दं नैया सिम ओंखाम हरनांगोन बेखौ या लोगोफोर मर्निं ओमफ्राय स्टर अन जाबाय जोंना दासो एसे लेट जाबाय दिनै हायग्रा सिबनो गोनां जाबाय ओमफ्राय ओमफ्राय बिथिं फैग्राफोरा जासुलिया जाबाय जासुलिया जाबाय सिमिदो बिदो बिन्दास बिन्दास थाखानोसै दा साननैसोनि उनाव आरो बिन्दासखौ मोनलाना आङो ना सिमी आं सिबखांबाय मालाय बिन्दास आथिं थिखां थिखां जिरायना दङ नै खि हब এই জীবন दायो अन जाबाय सोर सोर फैनो दङमोन फैदो ओमफ्राय नैफोर पेकिं दङ आंहा पेकिंखौ दायो खालामगोन दायोसो सान्थि दै सारनानै साखि होनोसै बरियानो ओमफ्राय ओंखारबोबाय आंनि बिराद मोजां मोजां मेरायलायनाय दारि खानाय सिना फैनोसै एसे फेसियेल खालामना फैनोसै आरो मोखांखौ गोसोम दागोआ थाङोना थाङा नायनोसै नामा फेसियेल खालामबाय थानांगौ सम सम क्लिन आप खालामना फैनोसै क्लिन आप खैराबारि थांगासिनो दं आं दायो दायो नै खानाय सिननो फैदो खिन्थु आं दसे नेबावनांगोन नै सिनगासिनो दङ दायो बेनिफ्राय बिनि खानायानो गैला नै गासैबो वेटिं लिस्टआव दङ ओमफ्राय नैया सिनगासिनो दङ सासे बेनि उनाव आं बेनि उनाव बि बेनि उनाव बि बेनि उनाव बि खानाया आंनाबो गबाय बिनियाबो गबाय नै बा खानाय गयैनि मेडिसिनफोर दङबा कमेन्ट हरबानो जाबाय जों लागोन सानैबो उनाव फैबाय ओमफ्राय आं जानाय लाना फैदोंमोन नै मालाय जाबाय सिनिदों बिदों नैया आरो कमला लाना फैदो बोसोराव लामा गोदान जासिगोन ओमफ्राय जेसिबिआ हुलुनगासिनो दङ महालागै सफैगोन सोंनि र' बेयाव लोगो सफैगोन जागोन दां साफासो खालामदों बेयाव लोगो फैगोनदां ओरैनो माया बेनिफ्राय नैयाव लागै फैगोन माने इयाव ड्रेन थागोन आरो नैखिनाव लागै मोना नैयाव लागै ड्रेन थागोन लामाया इखिनाव लागै थागोन आरो ड्रेन होगोन नालाय नैबे गायनाया ओरैनो जाबाय बेखौ बुखुनानै इयाव होनांसिगोन दा नाया लोगोफोर दै होनो मोनथाराखैमोन नालाय गोबाव सम जाबाय बेखायनो आं दै होना नायदो आरो जि सोबै लोगो लोगो नायवाला दै होना नायदो गोबाव सम जाबाय दै होया इसोर होबायनो थाखायो मिस्ट्रिफ्रा नांबाय थादोंलाय मिस्ट्रि दा हिन्जावआ जि मोजां जिरायबाय थादों नै सान्दुङाव दायो स्टरखौ दसे अफ खालामनानै जोङो साहा लोंनो फैदो आरो इयाव मिस्ट्रिफोरखौ साहा लायनो होदो दायो जोङो साहा लोंगोन सिमी आं सिमी दा वाला रानना थानायखाय आङो होनो लुगैबाय होना नायसै रानना दङ नालाय वाला बिथिं हाबलां जागोन दरजा जागोन बरियानो
Some. Ya बिदि होबा बथ साइड नाङो आरो ना इथिंबो दोङो नालाय इथिंबो नै इथिंबो थाङो बरियानो बथ साइड जायो आरो इथिं होबा इबायदि होबा মিষ্টি অকলে থাকিব বোলে নিউ ইয়াৰত বাকী চব যাব दा सिमेन्ट गारनो होदो एसे नांगौ जाबावबाय आरो वाव जोङो साहा लोंनोसै बिराद बरियानो गाइखेर सानैया वाव बुरजा लाना फैबाय सान्दुङाव जिरायनानै बरिया लोंनोसै आरो मिस्ट्रिफोरजों ओमफ्राय भुजिया लाना फैदो नै बरिया जानोसै साहा लोंनो जाबाय मिस्ट्रि भाई मुखौ लिंसै आहक आहक दादा आहक চাহ খাব ও তাতে খাবি একো নাই ইয়াও লোंफैनो लाजिदो একেলগে খাম একেলগে খাম বুলি আমি আহিছো ইয়াতে देसुनि मेथाइफोरखौ इदि हर थासिगोन जों थांनोसै थौसिमि बरियानो सियारफोरखौ लानोसै जिरायग्रा सियार लाबोदोंमोन जोंहा बुथुमबाय एगेन स्टर कास्टमार फैगासिनो दङ उदालगुरिनि थ' बेखायनो स्टराव आरो खुलिनानै फैनोसै जोंनिया फ्रन्टिं जासिगोन आरो बेखिनिया गिदिरा पुरा गिदिर माबा जागोन आरो इयाव खिरखिया ग्लासनि ओइ दायो जोङो थांनोसै ओमफ्राय नै साना वाव जि मोजां